साख्रि मोननो थाखाय राइट्स गैला नामा जों बेसेबां मोनदों जोंहा मिन्थिनो थाखाय राइट्स गैला नामा Forest Department BTC go back. Go back. Go back. Forest Department BTC go back. Go back. Go back. Ferengga Robarunji Prosmotari Forest EM down. जों दा जिखिनि दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों बेनि सायाव आङो दाख्लै बावैसो जानानै थांनाय बे रिक्रुटमेन्ट प्रसेसनि सायाव जोंहा गोबां दुखु दं मानो दुखु थाया जानो मानो होनबा जोङो स्टार्टिंनिफ्रायनो गोबां खस्थ' खालामबोबाय जेरै IPO जमा खालामनायनिफ्राय सानसे नङा साननै नङा जोङो सानथाम सानब्रैहालागै जोङो गोबां गोजान जायगा जेरै गुवाहाटी बरपेटा जों बायदि जायगानिफ्राय जों IPO जमा खालामनानै लानानै एप्लाइ खालामफैबाय जों लिरखांबायबो जोंनि मथेथ' जोङो मोजाङैनो खालामजोबदों आंनिफ्राय बांसिन मोजांबो खालामनाय दङ नाथाय जोंहा दुखुआ बेहाय थादों दे गुबुनफोर मोनलांनायफ्रा बेसेबां मोनखो आरो जों बेसेबां मोननो हाखो बेखौ रिभिल खालामैनि सायाव जोंहा गोबां दुखु थादों आरोना मानो होनबा जोंबो बिराद आसा खालामनानै दंमोन फरेस्टआवबो पास जानानै दंमोन VCDCआवबो पास जानानै दंमोन आसा खालामनानै दंमोन जायखिजाया मोनसेबाबोथ' जागोन होननानै नाथाय दा दिनै जोङो नुबाय दे मोनसेबो रिक्रुटमेन्टआव जोंहा मार्क्सखौ मोजाङै रिभिल खालामासै दा जोङो बिनि सायाव जोंहा गोबां दुखु दं मानो होनबाथ' जोंबो आसा खालामनानै थायो जोंहाबो हास्थायनाय दं जोंहा साख्रि मोननो थाखाय राइट्स गैला नामा जों बेसेबां मोनदों जोंहा मिन्थिनो थाखाय राइट्स गैला नामा जों मोनबाबो मोनाबाबो जोङो मिन्थिनो राइट्स दं जोंहा बेसेबां मोनमारदों आरो बै जाय दे मोनलांदों साख्रिखौ बेस्रा बेसेबां मोनलांदों जों बेखौ मिन्थिनो जोंहाबो मोन्थाय दङ जेरै ADRया गासिबावबो रिभिल खालामनानै होजोबो रिटेननिफ्राय भाइभानिफ्राय स्किल टेस्टनिफ्राय गासिबखौबो रिभिल खालामजोबनानै होजोबो जोंनोबो थिग बेबायदिनो रिभिल खालामजोबनानै होनांगौ CSB आरो जोंनि दा बर्तमाननि गभर्नमेन्ट UPPL गभर्नमेन्ट आरो BJP गभर्नमेन्ट जों रिक्वेस्ट खालामो जोंनोबो गासिबखौबो रिभिल खालामनानै होजोब